सिगांनो आङो सासे इउपिपिएल बा रुलिं गभर्नमेन्टनि सासे लिडारमोन। नाथाय आं रुलिं गभर्नमेन्टनिफ्राय मानो रिजेन होखो सासे लिडारनिफ्राय आं बेखौ दिनै खेंफोरथि होनो सानदों। मानसिफ्रा होनो आंखौ क'क्राझारनिफ्राय लानानै अदालगुरिसिम लाख लाख मोनबाय होननानै। नाथाय बेखौ लब जानानै मानसिफ्रा इउपिपिएल दोलोआवहाय बिराद फैबाय थादोंमोन। नाथाय आं बेखौनो दिनै खेंफोरथि होगोन। मानो होनबा मोननाय मोनैखौ आंसो मिथिगौ। अनलि कर्टखौल' एसे हेफाजाब होनाय जादोंमोन बिथांमोनहा। दा बेखौथ' आं नङाखौ होननानै बुंखाया। नाथाय एप्रिलनि 14 थारिखआव आं गाखोनानै 15 थारिखआव कर्ट दंमोन। बेयाव थांगोननानै फै होननानै बुंदोंमोन। थांगोननानै फै होननायनि बेलायावहाय दिनै आङो डेटखौ आं बावबाय। मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सानजा क'क्राझारनि एमएलए बिथांनिसिम आं थांदोंमोन। दाना थांनायनि बेलायाव बिथांखौ लोगो हमहैनायावहाय बिथाङा आंखौ बुंदोंमोन बुजायनांगौ दङ नोंखौ होननानै। नाथाय बिनि गेजेराव सानैसो खाबु फलानफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुंबाय। ओमफ्राय एमएलएआबो बिजि जाबाय। बिजि जानानै गुबुनाव थांबाय। दाना होमबा आंनि एमएलएनिसिम थांनायनि उद्देस्यआ मा? ना बैसोर खाबु फलान सानैनि दारैसो थांदोंमोन ना एमएलएनि थाखाय थांदोंमोन? दा बे हिसाबैनो आङो रिजेन होनानै आं ओंखारदों। दा बेखौनो आं खेंफोरथि होगोन। 10 लाख 15 लाख 20 लाखसो मोनबाय बियो होननानै सावरायसोगारोमोननो मानसिफ्रा। दा बेनि ल'आव फैदों। दा बेखौनो आङो दिनैनि दिनाव खेंफोरथि होनो हागोन। आं रिजेन होनायजों लोगोसे खोथा होनाय नांगौब्ला इउपिपिएलआव हाब। आरो खोथा होनाय नाङाब्ला जेनाखि एक्स एनडिएफबिनि जेनाखि पलिटिकेल पार्टि जोनोम जानाय A.P.B. होननानै बुङो। बेयो एनडिएफबिआ जाहैबाय गोदोनिफ्रायनो जाथि हारिनि थाखाय नांबोनाय मावबोनाय। दा बेयावहाय सापर्ट खालामनाया मोजां जागोन होननानै आं सानो आरो। जाहाथे माने जेसेबांनाखि एनडिएफबिआ पलिटिकेल पार्टियाव हाबाखै मानो आं बेखौ दिनै क्लियारलि खेंफोरथिखौ होगोन। मानो होनबा सोरबा इउपिपिएलजों दङ, सोरबा बिपिएफ दङ, सोरबा बिजेपि दङ, सोरबा कंग्रेस दङ। नाथाय गावनि आलादा मोनसे पलिटिकेल पार्टि गैयामोन। बे हिसाबै दाउसा मावरिया जानानै सिंजों माने दाउसा मावरिया जानानै एब्रेनानै गावबागाव माने गुबुन गुबुन माने पलिटिकेल पार्टियाव एंगेज जादों। नाथाय स्पष्टखौ आं दिनै बुंगोन। जाय एनडिएफबिआ गोदोनिफ्रायनो जेरैबायदि गुबुन गुबुन मोनफ्रोमबो गामियाव आरो मोनफ्रोमबो न'खराव एनडिएफबिआ जानानै फैनाय दङ। मानो होनबा जानानै फैनाय हिसाबै बेखौ बोरै सुख'नो हागोन एनडिएफबिआ? नैबेखौ नैबेखौ नोजोर होनानै दिनै एनडिएफबिआ गावनो गोदाव सोराव जानानै थानाय हिसाबै बेखौ सुख'नांगौनि बा बेखौ हेफाजाब होनांगौनि बा बेखौ मदद होनांगौनि सार्थ'आवहाय आंबो दिनै बेखौनो खेंफोरथि होगोन। गोथौयै सालिजारि खालामनानै आं बेखौ मोनदों। एनडिएफबिआ बिराद माने टेनसनाव दङ। मानो? बै न'खरखौदि रावबो जेन'बा एनडिएफबि हिसाबै माबा मोनसे सुबिदा होनो हायाखै। एनडिएफबि हिसाबै बै न'खराव थाबोबाय जाबोबाय हुलुस थुलुस जाबाय। बे न'खरनियाबो खाजाबाय। बिनि थाखाय माबा मोनसे खालामनानै होनो हानायनि सुबिदाया फैयाखै। दिनै आं बेखौनो बुंगोन। जायहा माने एनडिएफबिआ दोखो दोखो नांनानै जादों सोर? जादों सोर? दा बेखौ नोजोर होनानैनो दिनै एक्स एनडिएफबिनिफ्राय गोदान पलिटिकेल पार्टि जोनोम होनांगौ जादों। आरो आं बेखौ बुंबावगोन। जेसेबांनाखि दा उफाय गैयियाव इउपिपिएलजों सापर्ट जानानै दङ बिथांमोनखौबो दिनै एकदम गोदाव सोराव खालामदों। 20 जनजों 15 जनजों 25 जनजों स्किम मोनसे हरनोसैनो आं खोनानाय मथे स्किम हरनोसै जाहैदों। दा बिनि गेजेरावहाय स्किम हरबाय बिटिसि इलेक्सननिफ्राय सिथाबबोनाय मानसिफोरनोनो स्किम मोनसे हरनोसै। बेनिफ्राय मा गोलैगोन बोसोरनैजों 20,000 30,000 बिथांमोनहाबो गोजोनाखै। दा दिनै आं बेखौ बुंबावगोन। जायखौ होनना बुंदों एनडिएफबिनि गेजेराव सिबिआइ केसआ 6 जनमोन। 6 जननि गेजेरावहाय दिनै 7खौल' लानानै फैबाय काजलगावआव। नाथाय सासेया बहा थांखो?
आरो बे सासेया सोरमोन दाना बेखौ बख'गोन बख'आ आंहा बेयाव मोनसे कमफिउस दङ मोनसे साननो गोनां जानानै दङ आरो सानदों आङो बेखौ बख'गोन होननानै आं माब्लाबाबो सानाखै दिनै एनडिएफबिआ बै जायनि न'खराव थाबोदों जाबोदों लोंबोदों बिथांमोनखौ बिथांमोनखौ सुबिदा होनो हायैनि सार्थ'आवहाय सुबिदा होनांगौनि जेनाखि सार्थ'आवहाय दिनै गोदानै मोनसे A.P.B. पलिटिकेल पार्टी जोनोम होनांदों बुंनो थाङोबा आङो दिनै बेखौ बुंगोन मानो होनना बुङोबा जाय A.P.B.आ दिनै एक्स एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय आरो एक्स एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय हिसाबै आङो बेखौ बुंगोन साफ्रामबो एनडिएफबिआ गावनिनो पलिटिकेल पार्टी जोनोम जानाय हिसाबै गासिबो सापर्ट खालामजोबनायानो आंनि थाखाय मोजां होननानै आं सानगोन मानो होनबा बेयो गावनिनो सम्पति एक्स एनडिएफबिनि बे मोनसे सम्पति जेरैबादि जायफोरा खेथि मावगिरि बिथांमोन जायफोरा खेथि मावगोन बे खेथि मावगिरि बिथांमोनहाबो ओरैबादि खस्थ'जोंसो गावनि मोननांगौ फिथाइखौ लानानै दिनै खेथिखौ मावो माइ गायनायानो जा खोथिया फोनायनि सिगांनिफ्राय बेसेबां हालेवनांगौ आरो लोगोसे खोथिया फोखांनायनि उनावहाय फुयै मायै आरो हालेवनायजों लोगोसे बिनि उनाव बिराद गायनांगौ गायखांनायनि उनावसो दिनै गायखांनायनि उनावबो दैनिफ्राय लानानै नायबाय थानांगोन हाग्रानिफ्राय लानानै फुना होबाय थानांगोन बानलु हाग्रानिफ्राय लानानै अब्लासो बिनि खेथिया माइ खेथिया फैगोन अब्लासो माइ खेथिया जानानै फैयोबासो मोनजागोन दा बेखायनो दा गोदान पार्टी हिसाबै दिनै बे गोदान पार्टीखौ सापर्ट खालामनांगौबा आरो सरकाराव लाबोनांगौबा देरहासार खालामनांगौब्ला ओरैबादि खस्थ' खालामग्रोनांगोन जोंना आं बेखौ बुंगोन दिनै आंबो दिनै पलिटिकेलाव आं ओंखारा नंबायमोन नाथाय आङो खुद गावनो गोसो जानानै आं सानबाय सिन्था खालामबाय आङो मोनसे बे एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानायब्ला आं मालाय मानो सिरि थानो होननानै आङो दिनै सापर्ट जादों सापर्ट जानायजों लोगोसे ओरैबादि मोजां मोनदों ओरैबादि गोसोखौ देरगाखांनाय मोनदों मानो होनना बुङोबा सरकारजों थासेयावबो सरकारनिफ्रायनो जेबो सुबिदा गैयाब्ला आं सानदोंमोन मोनसे रलिं गभर्नमेन्ट बा रलिं पार्टीजों फैनायजों लोगोसे दिनै आङो सिन्था खालामदोंमोन बिराद गोथौयै आङो आसा दंमोन आंनि देहानि जेंनाया सुस्रांजासिगोन होननानै नाथाय आंनि देहानि जेंनायाबो सुस्रांजायाखै दा बेखायनो बिटिसि इलेक्सना फैगासिनो फैगौ बारा गोबाव गैला मास मोनसे मास मोननैल'सै बा मोनथामल'सै दा बिनि गेजेरावनो आंनि जेंनाया सुस्रांजायाबा आरो बिनि उनाव सरकाराबा सोर फैगोन बेखौ आङो सिन्था खालामनानै ओंखारनानै दिनै आङो गावनिनो मोनसे पलिटिकेल पार्टी एनडिएफबिनिफ्राय जोनोम जानायजों आं एनभल्भ जादों आरो आं बेजों लोगोसे आं खावलायगोन गासैबो माने जनजगस्ति जेसेबां दङ हारि माहारिखौ लानानैसो मोनसे एकर्डा जानाय हिसाबै जोंनि A.P.B. जेनाखि एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय A.P.B.आ रावखौबो मालाबाबो माइ गाब जुजाय सानालासिनो गासैखौबो लानानैसो एकर्ड जाबायबा बे बिटिआर हालामाव बिटिआर जानायजों लोगोसे बे बिटिआर हालामनि बा बिटिसि हालामनि जेसेबां हारि माहारि जनजगस्ति बेसेबां दङ गासैखौबो माने जयैनो सुबिदा होनांगौनि सार्थ'आवसो जोनोम जादों आरो बे थगायनाय नङा मालाबाबो थगायनाय नङा एक्स एनडिएफबिआ आरो एक्स एनडिएफबिनि जेनाखि नांनाय समाव अखलि बर' जाथियाल' नाङाखै गुबुन जाथियाबो नांफाजोबदों मानो थाखा फैसानिफ्राय लानानै बिथांमोनहाबो हेफाजाब हरजोबदोंमोन होमबा जोङो बिथांमोनखौ गारनानै जों गोजा बोरै A.P.B.आव सापर्ट जानानै जोङो A.P.B.आवहाय एक्स एनडिएफबि गोजाल' बोरै जानो जेसेबां दङ जा बे बिटिआर हालामाव मुस्लिम बाहाय हखलक मुस्लिम बाहायानो जा बा राजबंसि बाहाय जा बाङालि बाहाय हखलक मारुवारि बाहाय हखलक जेसेबांनाखि जनजगस्तिखौ लानानैसो मोनसे दिनै A.P.B.आ पार्टी जोनोम जादों आरो बे पार्टी जोनोम जानायनि थांखिया जाहैबाय गासैबो बिटिआर हालामाव जेसेबांनाखि सोद्रोमाफोर दङ बेसेबांनाखि जेन'बा जनजगस्ति दङ गासैखौबो लानानैसो हेफाजाब होनो होननानै दिनै आगान सुरनाय आरो बेजों लोगोसे आङो दिनै बुंबावगोन सोरखौबा जोंना नेवसिनाय गैया सोरखौबा जोङो मुगैनाय गैया
बेखायनो दलै नोगोरै गासिबो फैनानै एक्स एनडिएबि नि गेजेरजों जोनोम जानाय जेनाखि A.P.B. पार्टीखौ दिनै गासिबो माने सापर्ट होफैजोबो आंनो दिनै खुद मोनबाय सिङाव हाबनानै नायबा मोनो होननानै बुंबाय सिङाव हाबबाय सिङाव हाबनानै दिनै पार्टीनि A.P.B. पार्टीनि आं सासे लिडार बावमोन दिनै आं मानो ओंखारनांदों बेखौ सिन्था खालाम खोथा नांगौब्ला खोथा होनाय नांगौब्ला आं बेखौनो दिनैनि दिनाव स्पष्ट बुंगोन A.P.B. हाब आरो खोथा होनाय नाङालासिनो सरकार फैखांनायनि उनाव गोम गोम मावनानै होनायखौ नांगौब्ला जोंनि बे एक्स एनडिएबि नि गेजेरजों जोनोम जानाय A.P.B. हानजायाव जयेन जानायजों लोगोसे बा सापर्ट जानायजों लोगोसे फै जों रावखौबो मुगैया मावफै बयबो हानजा हानजा बिनि फिथाइखौ जोङो सानसेब्लाबो जोङो मोनजालांगोन आरो सानसेबाबो जों मोनलांगोन जेरैबादि जोङो खोथा होगोन जेरैबादि A.P.B. नि जेनाखि मानाव गेदेर अनजुलि दैमारिया जे बाथ्राखौ बुंलांगोन बेजोंनो जालांगोन आरो जेनाखि एनडिएबि नि बेखौ जोनोम होनाया जादों एनडिएबि नि केस उइथड्र खालामनाय आरो एनडिएबि खौ जेलनिफ्राय उइथड्र खालामनानै लानानै फैनाय आरो केसखौ गैया खालामनांगौनि सार्थ'आवहाय दिनै बे जिनिसखौ खालामदों बेसेबां होख्रावदों बेसेबां गाबख्रावदों एक्स एनडिएबि निफ्राय इउनाइटेड फरामनिफ्रायबो बेसेबां नाजादों एक्स एनडिएबि इउनाइटेड फरामनिफ्रायबो नाथाय सरकारा बेखौ खोनासङाखै बेखौ कन्ट्रल खालामनो हायैनि सार्थ'आवहाय दिनै एक्स एनडिएबि इउनाइटेड फरामनि गेजेरजों बा एक्स एनडिएबि नि गेजेरजों A.P.B. पलिटिकेल पार्टीया जोनोम जादों बेखायनो वेलकाम आरो बयखौबो बरायगोन बयखौबो खावलायगोन दिनै बेखौ सापर्ट होनांगौ बा बेखौ देरहा होनांगौनि थाखाय सरकाराव फैनो होगोर दिनै सरकार थासेयावनो सरकारनिफ्रायनो दिनै रिजेन होनानै ओंखारनाया बेसेबां दुखु नांथावथाव होनबा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन मानो होनबा सरकार थासेयाव सरकारनिफ्राय रिजेन होनायनि उद्देस्यआ मा बेखौ आं फोरमायनांगौ गैया होननानै आं सानो बुंनायजों लोगोसेनो गासिबो मिथिखाजोबगौ होननानै आं सानो मानो गावनि समायसा बा गावनि जाथिनि थासारि बा जेसेबांनाखि बिटिआर हालामाव जाथि हारि थाया मानो जन'जगस्ति थाया मानो गासिबनिबो जेंना समायसाखौ सुस्रांजोबजानांगौनि सार्थ'आवसो बयबो पलिटिकेलाव आगान सुरो नाथाय मोनसे रुलिं पार्टिजों आगान सुरनायनि बेलायावहाय आवगायनायनि बेलायावहाय बे मालाबाबो जायाखै थगायनाय बेखायनो आङो लास्ट जोबथारनायाव बुंगोन खोथा होनाय नांगौबा दानि रुलिं गभर्नमेन्ट जेनाखि A.P.B. बेयावहाय हाबनो हागोन आरो खोथाल' होगोन बिथांमोनहा नाथाय खामानिया मोनसेबो साक्सेस गैया नोंनो स्किम हरगोन होनगोन बे स्किमाबो जानानै फैया मालाबाबो हरनाय नङा बिसोरो आं सानो गथिखे बेखायनो बिथांमोननाव स्किमानो गैया होननानै मानो होनना बुंबा आं MLA नि आखाइनि मानसिमोन दिनै आंनो मोनसेबो स्किम मोनाखैब्ला आरो गुबुना बहा मोनगोन दा बेखायनो आङो गोथौवै सिन्था खालामना मोन्दों बिसिनाव स्किमानो गैमारा हयथ' गुबुननि स्किमखौसो बिथांमोनहा बायै लाबोनानै एसे एनै देखायफ्लाफैदों दा बेखायनो आङो बुंबावगोन लास्ट जोबथारनायाव जोंनि जेनाखि एक्स एनडिएबि निफ्राय जोनोम जानाय A.P.B. आहाय थगायनाय गैया बिसिनि जेनाखि बिटिआर रेकर्ड जानायजों लोगोसे जेनाखि साम' खांख्राइ फाननानै जाग्रा ना गुरनानै फाननानै जाग्रा केम्पिंआव दान बियै जोंना केम्पिं सलायनाय गैया खिन्थु बेयावहाय सोरबा ना गुरग्रा सोरबा साम' खननानै जाग्रा सोरबा एम्फौ फाननानै जाग्रा बिथांमोनाबो 1500बाबो हरदोंमोन नाथाय बिथांमोना बेल'नो दुखुनांथावा दानि रुलिं पार्टिनिफ्राय बा A.P.B. सरकारनिफ्राय बिसोरनो सुद आसल बेसेबां होफिनखो ना होफिननो रोंदिया दा बेखौसो आङो सिन्था खालामबाय थायो दा बेखौनो आङो दिनैनि गेजेराव बुंफ्रुनानै आङो बेखिनिखौनो आङो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों।